हेल' खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर दिनैहाय आंनि गोदान भिडिअ दङ जोंनि बर'नि मुंदांखा एक्टर बिथाङानो जाहैबाय राजकुमार ब्रह्म आदाखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय खुलुमबाय बयनिसिमबो दा जोङो क'क्राझारनि साहा बागानाव दङ दा जों बिदिनो दिनै जों आदाजों गोबां बायदिसिना बाथ्रा रायलायगोन दा जोङो माखासे जोंनि दानि जुगनि जाबाय थानाय लाइमोन इयुथफोरनि यांस्टार्सफोरनि सायावहाय जों बाथ्रा रायलायगोन ओमफ्राय जोङो यांस्टार्सफ्रा बोरै केरियार दालांनांगौ बिनि सोमोन्दै जों बाथ्रा रायलायगोन दा बेनि अनगायैबो जोङो आदानि माखासे फिल्मआवहाय फैनायनि फिल्म इन्डास्ट्रिनि सोमोन्दैबो जों गोबां बाथ्रा रायलायगोन आसा खालामो नोंथांमोना दिनैनि श'खौ मोजां मोनगोन होननानै दे जाबाय दे दा जोंनि साहा लोङै लोङै गेलेलांसै बिथिंहाय दा जों यांस्टार्सफोरनि गेजेरावहाय जोंनि उन्दैफोरानो जेन'बा हायार सेकेन्डारिनिथ' उनाव बाद हो माने उन्दै जायनाखि स्कुलाव फरायबाय थानाय दा बैफोरफ्रानो माने ड्राग्स जानाय इन्जेकसन लानाय बायदि मैया बेफोरबायदि गाज्रि मुवा बाहायो आरो जेन'बा दा नोंथाङा बेफोरनि सायावहाय माबायदि दानि यांस्टार्स उन्दैफोरखौहाय ड्राग्स जानाय माबा जानाय बेफोरनि सायाव नोंथाङा मा साजेसन होनो सानो साजेसन माने नंगौ बेथ' माने दानि गोदान जेनेरेसन जायफोर दङ इयंफोर माने दिनैसिमाव गोबां बेफोरबायदि बुस्थुखौ बेफोरबायदि जिनिसखौ बाहायनायखौ नुसोगारदों आरोखि गोदो हयथ' इसेबां नुवामोन दा बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ आसलथे बिदि जानो नाङा आं बेखौनो लुबैयो जाहाथे बिदि निसा बुस्थु जिथु माने जोंनि माने समाजनि थाखाय गाज्रि बेखौ जोङो बांद्राय माने बाहायनो नाङा बे आरोखि आगोलनिया एसे आलादामोन दानिया माने उन्दैनिफ्रायनो माने एसे आलादा रोखोमनि जाबाय आरो आगोलना जेनेबा कलेजाव थांबाथ' फाल्थु जाहैनाय मानाय बेफोरबायदि नुनो मोनोमोन दा बेफोरनि सायावहाय नोंथाङा जोंनि फैबाय थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला गथ'फोरखौहाय माबायदि सांग्रांथि थाजानो लुबैयो आरो जोंनि गेजेराव माबायदि नोंथाङा जाजानो लुबैयो बेनो आरो जेनेबा नंगौ दा गोदो हयथ' बिदिद्राय नङामोन दाथ' एल पि स्कुलाव हाबजेननाय लोगो लोगोनो एसेबाबो माने दानि गथ'फ्रा ओरैबायदि सालाक जाबोबाय हयथ' जानो हागौ बे जों ससियेल मिडियाफोराव नुयो आरो जेनेबा जोङो नंगौ हयथ' मबाइलफोरखौ नायनानैबो जादों जानो हागौ दा जोङो आदानिफ्राय जों माखासे नोंथांनि सिगांनि एक्टिं लाइफआवहाय एक्टिं केरियारावहाय फैनायनि सोमोन्दै जों माखासे रायलायनो खोथा सानबाय दा सिगाङाव आदानि फार्स्ट मुभिया मा सिमां ना मोगथाङामोन खोमा ना सिमां ना मोगथां दा सिमां ना मोगथांनिफ्रायनो जोंनि बर'आवहाय माने आलादा रोखोमनि जेन'बा बै मोनसे सिगांनि एक्टरफोरा आलादामोन माने गोदोनिया एसे आलादामोन जेनेबा आदानि माने गेजेर खन्द'नि आरो माने गेजेर खन्द'निफ्राय मदार्न जाबोनायनि माबाखौ मोनदों ओमफ्राय बिनि उननि आदामोननि एसे उनावहाय जेनेबा दानि गोदान फैबाय ओमफ्राय दा बेखौ जुदि नायोब्ला आरो जायनाखि एक्टिं लेभेलावहाय दासिम नोंथांखौ माने अभारटेक खालामनो हानाय दासिम बेखौ नुनाय जायाखै आरो जायनाखि एक्टिं नोंथांनि जायनाखि स्किल दा बेखौ बेयो नोंथांनि जोबोद मोजां बे मोनसे मोजां बाथ्रा बियो दा आदाया फार्स्टआवहाय बोरै जेनेबा माबोरै एक्टिं लाइफआवहाय फैया बेनि सोमोन्दै एसे फोरमायनो हागोन नामा आंनि एक्टिं लाइफआव फैनाया ना एक्सुवेलि आं गोदो हाइ स्कुलाव फरायनाय समनिफ्रायनो थारमाने आङो बे ओरैनो मोसालाबायोमोन आरो स्टेज प्रग्राम फिसा फिसौ फांसन जालाबायोमोन जोंनाव क'क्राझाराव बिदि एक्सुवेलि बेयावबो आङो मोसानो होननानै थाङामोन आरो जेराव माने प्रग्राम जादों बेवहाय ओरैनो नायनो होननानै थाङोमोन आरो आं नायनानै नुयो जेनेबा मालायफोर मोसाबाय थायो बे मोसानायखौ नुनानैनो आं माने गोसो गुदुं जायोमोन आरो ओमफ्राय आंबो मोसानोसै लोगोफोरनि सिगाङावनो आरोखि आंबो मोसानोसैलै नाम लगायदो होननानै दा बेयावनो बिसोर नाम लगायहैबाय मोसाबाय ओमफ्राय मोसानायाबो ओरैबायदि मोजां जायोलै आरोखि थारमाने आंथ' होनाखै जेनेबा पाब्लिकफ्रा नायग्राफ्रा होनबाय आरो बिराद मोजां मोसादों माथो नोङो बिदिनो होनो ओमफ्राय प्राइज होयोमोन आरो जेनेबा सोरबा बिदिनो 50 थाखा 100 बिदि मोजां मोननानै आरोखि दा बिदिनो मोसायै स्टेज प्रग्रामाव मोसादों एसे ओमफ्राय बिनि उनावहाय एलबाम बानायग्रोबाय आरोखि एलबाम आं बानायनाय समाव आं जिथु एलबामखौ बानायदों बियो बर'नि गेजेराव 3rd टाइम जाबायमोन खोमा फार्स्टआवथ' आंनि गोसोनि गेजेराव बिनि उनाव आइ लाभ इउ ना माबा ओंखारदों ओमफ्राय आंनिया रावखौबो दा गोसो थोखासैमोन आरो बे रावखौबो दा गोसो थोसै एलबामाव आं मोनसे मेथाइ लादों बे
बिबारा बारो होननाय औ मोनसे मेथाइखौ लादों आरोखि औ दा बेनिफ्रायनो सुरु जाबोबाय आरोखि औ माने बेयावहाय जेनेबा सोर जेनेबा आदाखौ एप्रस खालामजेनामोन जेनेबा ओरैहाय मोसानाय एलबामाव फैदो जेनेबा एलबामाव मुभियाव खालामनायसै बिदि होननानै सोर नोंथांखौ जेनेबा एलबामाव फैनाया बिसोरो क'क्राझारनि प्रडाक्सनमोन बियो एसे बुरजामोनलै मोनसे माबा नाम ससाइटि दंमोन मिथिला आं जायखिया बै जनक होननायमोन दंमोन ओमफ्राय बावबाय आं नामफोरखौ बिसोरनो लेंनानै गाहैग्रोनाय जादों आरो बे स्टेजाव मोसालाबायनायखौ नुनानैनो ना बिदिनो बेबायदियानो जाबाय आरो औ ओमफ्राय बिनिफ्राय सिमांनि मोगथाङावहाय नोंथाङा माबा जेनबाय औ बिनिफ्रायनो कन्टिनिउ जालांबाय थाबाय आरो नोंथांनिया औ मोजां मोननानै माने पाब्लिकफ्राबो जेनेबा बयबो मोजां मोनो नोंथांनि एक्टिंफोरखौ दा जेन'बा नोंथांखौ मा होनो बर'नि सुनिल सिटिबो होननानै बुंनाय जायो मोनसे समावहाय नोंथाङा बेनि सायाव माबायदि गोजोननाय मोनदोंमोन? नुयो खोमा एसेसो नुयो खोमा आंनि माखासे माबाफोरखौ खिन्थु आं बिदि जेबो माबा खालामा औ खालामा बा बिदि आरोखि आंनानो आंनि बे आंनि पार्सनेलिटिखा बियो होनो आरो मानसिफ्रालाय बे आरोखि ओमफ्राय दा नोंथाङा दिनैसिम हयथ' गोबां मुभिखौ खालामखांखाबाय औ दा बेफोरनि गेजेराव नोंथाङा साबसिन बबेखौ मोजां मोनो नोंनि सयसआवहाय? आंनि साबसिन होनोबा मोनसेल' नङा आं माने जेखौ रायजो राजाखौ मोजां मोनदों बेनो आंनिबो मोजां बिहामजो रानि सिमांना मोगथां बिहामजो रानि ओमफ्राय दंमोन दावहा दं बेफोरनो आरोखि दावहा मोजां बेनिफ्राय दंबावोमोन दोरफोरबो दंना दोरफो दं ओमफ्राय माबा दं मा मोनलाय माखासे बबेखौ बावबाय आङो दोरफो बेफोरनो हिट हिटमोन ना औ जोंनि गेजेराव माने गोबां हयथ' सानफा साननै गोसो जानानै बानायसै आङो फिल्म बानायसै होननानै उनावहाय साननैनि गेजेराव गोमोरलांफिनो औ दा बेबायदि हयथ' गोबां दङ दा नोंथाङाथ' गोबां समनिफ्रायनो जेन'बा सासे एक्टर हिसाबै गुबुन गुबुन प्रडिउसारफोरजों बा डाइरेक्टरफोरजों खामानि मावबोबाय औ दा बेफोरनि गेजेराव नोंथाङा मा बुंनो सानो जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रियावहाय नों फिउचाराव माबायदि नुहुरो? आं नुहुरनायावथ' दासिमाव आं जेनेबा गोदोहाय आं बानायबोबाय आं बानायबोनायावहाय इसेबां माने डेभेलप गैयामोन औ टेकनिकेलनि बुं ओमफ्राय एक्टिंआवबो होन औ इसिबां माने पारफेक्टबो नङामोन आरो टेकनिकेलावबो इसिबां माबा नङामोन खिन्थु दानियाव आं टेकनिकेलि बिराद आवगायनाय मोनदों एक्टिंआवबो बिराद माने एक्सपार्ट मेरला बिराद मोजांसै आरो दा बेनिखायनो आं बुंनो सानो जाहाथे माने जायफ्रा बे लाइनाव दङ बेजों थांबाय था हयथ' उनावहाय जोंनियावल' नङा दाथ' जोंनि कयेकथा बर' फिल्माबो मेरला नेसनेल इन्टारनेसनेल मेरला लेभेलाव गाखोबाय थिग बेबायदिनो जाहाथे बिसोरबो थांनो हायो मोजाङै मोजां बे आरोखि दा नोंथांजों नोंनि क' एक्टरावहाय जेन'बा एक्ट्रिसआवहाय नोंथाङा दासिम सोरजों बांसिन मोजांसिन एक्सपिरियेन्स मोनदों जेन'बा एक्टिंआव होन जेन'बा गासिबो माबायावहाय एक्सपिरियेन्स बुंब्लाथ' आंथ' बयजोंबो बिदिनो मोजाङानो माने आं बिसोरनि फारसे आं बांद्राय माबानो बुंनो लुबैला मथथे गासिबो आं जायजों आं गानो मोनो बेखौनो आं मोजां मोनो माने बास बे माबासो नालाय जेनेबा सापर्ट होलायनायनि सायावसो नालाय बे आरोखि खोथाया माने सोरजोंबा एक्टिंआव माने सोरजोंबा थाफाबानो अट'मेटिक मटिभेट जायो बेफोरबायदि मानसिबो थायो नालाय माने गाव सापर्ट होलायनायनि सायावसो नोंनि एक्टिंआबो पारफेक्ट जायो नालाय बे आरोखि सापर्ट मोनलायाबा जेनेबा आं ओरै खालामसै बिदि खालामबा जानाय नङा दा उसुबिदा जागोनदां जाहाथे बेबायदि जालाया आरोखि जेनेबा डाइरेक्टरा जेखौ थिनदों माने फ्रि माइन्डै फ्रि गोसोयै एसे माबा साननानै माने एक्टिं साननानै जुदि नों खालामोबा बे आरोखि दा नोंथांनिया जेनेबा बांसिन एक्टिंफोरानो नेचारेल माने बै गोबां माने एक्टिंआव सोरनिबा थाल मोनो आरो माने जर जबस्थि खालामा बेनिखौ आलदाबो नुयो बे मानसिनि जेनाखि एक्सप्रेसनखौहाय ओमफ्राय नोंथांनिफ्राय जेनेबा बे नेचारेल जानाखि रियेल बेबायदि माखासेखौ नोंथांनिफ्राय नुनो मोननाय जायो दा बेफोरखौ नोंथाङा जास्ट मोनसे श' खालामनो हागोन नामा नोंथांनि मोनसे जास्ट मोनसे रायलायनोल' आं नोंथांनि जेनेबा सिनखौ होनोसै ओमफ्राय बेखौ नों दा होनबानो जाबाय आरो ओरै जाबाय आरो घथ'नाया बेबायदिनो पार्कआवनो जेनेबा एक्टर एक्ट्रिस थाबायगासिनो ओमफ्राय एक्ट्रिसाबो माने दा लाइफआव ओरैबायदि जाबाय आरो माने एक्टरजों एक्ट्रिसजों माने गोसथोलायबाबो माने न'खरनिया होलायलायला आरो
ओमफ्राय दा एक्ट्रिसाबो गाबगासिनो आरो दा बे गाबनाय समाव नोंथाङा माने एक्ट्रिसखौ बुजायनांगौ आरो औ दा नोंनि डायलगखौ नों गोसोखानानै नोंथाङा बानायदो बेखौ आं डाइलगा आंबो गोसोआव गैयाना आंनि बानायनायजों जायखिया औ नोंनि गोसोजों आरो हाब मारै होनदोंमोन माने बुरखायनाय एक्ट्रिसखौ बुरखायनांगौ आरो औ जारला जागोनलै जेनेबा नों एक्ट्रिस जाबाय आरो औ आं एक्ट्रिस नों गाबबाय औ आं गाबबाय बिमा बिफाया हरला बिमा बिफाया हरला नोंनो ओमफ्राय सानैजों गोसोथोलायथारो गोसोथोलायथारो ओमफ्राय दा आदाया आंखौ बुरखायनांगौ आरो जेनेबा आं एक्ट्रिस आं होनसै जेनेबा होनसै दे आं जेनेबा नोंनि एक्ट्रिस नामा समायना जाबाय आरो जाबाय समायना दागाबसै नों जेबो जिंगासिनो नाङा इसोरा अनोबा जों सानैनि मोजां मोनलायनायखौ सानसे समाव जाफुंहोथारगोन बरिया जादों ओमफ्राय दा जेनेबा एक्टिंआवहायथ' बेबायदि जेनेबा जाखांबाय दा बै भइस डाबिंफोरावहाय मानेखि मेन एक्सप्रेसनखौ खालामनायाथ' अनेक प्रब्लेम जायो बे भइस डाबिंआवनो आसलथे दा बिराद खस्थ' दा बेखौ नोंथाङा माबायदि एक्सपिरियेन्स खालामो जेनेबा माबायदि होननो सानो जेनेबा माबायदि प्रब्लेम जायो जेनेबा दाथ' बे मोनसे सिन जानानै थांबाय औ नेचारेल थांबाय स्पटआव जाहैबाय स्पटआव थांबाय जेब्लाखि भइस टाइपिं खालामबायथ' हारसिं जाहैबाय ओमफ्राय जेनाखि बेबायदि फिल्डिं बेबायदि बारहावा बिदि इनभारमेन्ट बेबायदि मोनैया ओमफ्राय बैबायदि एक्सपिरियेन्सा माबायदि नोंथाङा बेखौ फिल खालामनानै लाबोफिनो बेखौ माने बिराद खस्थ' बे भइस टाइपिंखौथ' आं बुंनो थाङोबा शुटिंआवथ' बे नेचारेल माबा जायो नालाय बबा डाइलगफोरखौ नों बै होननो बिराद थान जाहैयो दा आंबो बिदिनो सेस्था खालामो आरो जेनेबा स्टुडिअ हाबबाय सिङाव माइक्र'फन माबा लाबाय होनबाय आरो जेनेबा नायनानै होननांगौ नालाय नायनानै गोसोआव लानानै माने बेनो आरोखि माने एसे गाव माबाखौनो माबानानै लाबोफिननांगौ जायो नैबे जानाखि बे स्पर्टनिजों बैनिजों एसे हेरफेर जाहैयोना एसे जाहैयो दा बैयावहाय औ माने बै फिलिंखौ मोनहैजोबलाना जेनेबा माबायदि इनभारमेन्टआव दंमोन बिदिखौ मोनहैजोबला दा बेफोरखौनो आंबो सम सम माने आंबो जेनेबा बे भिडिअफोराव भइस अभार होयोबा जेनेबा भिडिअफोरावहाय जेनेबा बाहेराफोरनियावहाय दानि बेबायदिखौ आं सानो आरो बे सिनेमा एक्टरफोरा बेसेबां पारफेक्ट गाबनाय मानायफोरखौ खालामहैफिनो आरो दा बेखौ माबायदि खालामो बिसोरलाय बिदि फिल जादोंमोन आरो दा बेखौ आंनि गोसोआवनो साननानै दंखायोमोन दा बेखौ आदानाव सोंनाय जाबाय खस्थ' मोनो बे भइस टाइपिं बिराद ओमफ्राय एक्जेक्टलि मोनखाया मोननायालाय थेवबो नाजाथारनांगौ जाहैयो आरोखि औ बै लिपसिं मानायफ्राव मिलायनांगौ ओमफ्राय एक्सप्रेसन मिलायनांगौ मुड एक्सप्रेसन आरो बे डाइलगनि एक्सप्रेसन बे मिलायनांगौ नालाय जारला जायो खस्थ' मोनो ओरैनो नुनायावथ' सिम्पोल नुयो जोंनि जेनेबा रायजो राजाफ्रा नुयो जेनेबा नों 5 मिनिटनि सिनखौनो शुटिंआवबो शुटिं लानाय समावबोथ' बिराद माबा जायो 5 मिनिटनि सिनखौनो बा 1 मिनिटनि सिनखौनो नों बेसेबांबार लानांगौ जाया आरो बेखौ लाखांनानै आरो स्टुडिअ'आव थांनानै माबायाव भइस डाबिंनि थाखाय थांनानै आरो बेखौनो होनहैफिनबावदो एखे खोथाखौनो खस्थ' आरो जायो खस्थ'आनो नुनायाव माने गोरलै खिन्थु गोरलै बे आरोखि जेब्लाखि ओमफ्राय खालामथारो अब्ला गोरा जायो औ दा बेनि अनगायैबो आदाया जेनेबा गोबां मोसानाय एलबामफोरावथ' आदानिखौ गोबां नुबोबायानो दा बेफोरनियावहाय नोंथांनि साबसिन मोजां मोननाय मोसानाय बै नोंनि एलबामनिया बेखौ बुंनो सानो नोंथाङा आंनि एलबामा ना औ साबसिना आंनि एलबामा साबसिन बुंनो थाङो होनोबा आङो बै जेखौ माने रायजो राजाफ्रा मोजां मोनसोगारो मा इयारावमोनथाय बेसर बिबारनि दं बिसोर बिबारनि आङो एभारग्रिनथ' बेथ' बेसर बिबार बारनाय बिनिफ्राय मनालिसा दं मोनसे रमान्टिक मनालिसा होननाय बेखौ मोजां मोनो आङो बेनिफ्राय बिसोरनो आरो जेनेबा ओमफ्राय दा गोदान लेटेस्ट ओंखारनाय होनबा बे बैसागु मोनसे मेथाइ दं बे आरबि प्रडाक्सननिफ्राय दिहुननाय बेखौ बिराद मोजां मोनो आङो बे अ आदा बेसे समायना बेखौ मोजां मोनो थारमाने आंनि मोजां मोननाया आंनि बे बर'नि जिथु माने एसे बैसागु टाइप माने बर'नि कालसारजों एसे नांजाबफानाय मदार्न नङा आरोखि बांद्राय बिदिखौ मोजां मोनो आरोखि आं ओमफ्राय दा मोनसे मेथाइ बे बैसागोथ' नङा माबा निउ इयारनि सनाफोर खाथि खाथि पिकनिक जाबाय बेथ' बयनिबो फेभरेट एभारग्रिन दानि निउ इयार जाबाथाय बे जाखाबाय आरो ओमफ्राय दा बेबायदि जुदि आदाया जुदि खोनायोबा जेनेबा नों बबेबा थांनायाव बबेबा गामियावबा सोरबा दामनाय बेबायदि खोनायोबा नों माबायदि फिल खालामो नोंनि मेथाइखौ जुदि सोरबा दामोब्ला मोजां मोनो ओमफ्राय बे मेथाइखौ खोनाबाथ' बे मेथाइ शुटिं लाहैनायाव ओरैबायदि मोनसे माबा जादों
माने बै जाथायखौ गोसोखांहरो आरोखि आं बे शुटिंखौ लानाय समाव मा जाया जोङो बेसेबां खस्थ' जाहैया ओमफ्राय प्लास मेथाइआबो माने माबा जाबाय आरो जेनेबा रायजो राजाफ्रा मोजां मोनबाय अडिय'आ माने बोसोर फैबानो बे मेथाइआनो जाफिनबाय थायो थारमाने बे शुटिं खालामहैनायाव जों ओरैबायदि जादों बेखौ जों माबायाव लाहैदोंमोन नालाय अरुणाचलाव लाहैदोंमोन बे अरुणाचल नङा माबा बालुंफु होननाय जायगायाव लाहैदोंमोन बेनिफ्राय बालुंफुआव थांनानै दा बेफोर मेथाइखौ गोसोखांबा बेखौ गोसोखाङो आरोखि आं ओरैबायदि बेफोरबायदि जाथायखौ खिन्थु जोंहा दामनानैथ' मोजां मोनो खिन्थु सिगाङाव मा जादोंमोन जोंथ' मिथिला बिराद माबा जादों बे समाव आरो बेनि अनगायैबो आदाया माबाफोर मुभि माबानायफ्राव एक्सिडेन्टफोर माबाफोर जादों नामा जेनेबा एसे जेनेबा माखासे जायोना बुलायनाय थुलायनाय मानायफ्रावहाय दा बेफोरबायदि बुलायनायावथ' आं बिदि जायाखै माने ओरैनो आंनि बुलायनायाथ' ओरैनो सिम्पोल नर्माल माबा लायो नालाय इसिबां बिदि माबाद्राय जायाखै आरो आरो बेनि अनगायै माबाफोर गोसोखांथावथाव माबाफोर इभेन्ट जानाय दंमोन नामा माबाफोर जेनेबा माबाफोर बबेबा मोनसे शुटिंआव बबेबा फिल्मनियावहाय गोसोखांथावा मोनसे बै माबायाव जाबावदों सराइबिलाव दंमोन मोनसे जोङो उदां रोमै रोमै बेखौ लाहैदोंमोन मेथाइ दोंसे थारमाने ओरैबायदि जादों बेहाय माने हाजो नालाय भुटाननि बे हाजो माबायाव लादों नालाय ओमफ्राय बेजों मोनसे दै दं संकसथ' नामा संकसथ' नङा बे सराइबिल ओरै मोनसे मा जायगा होनोमोनथाय जेब्लानाखि जों शुटिं लानो थाङो फुङाव थांबाय नालाय 10ता 11तासोआव मोनहैबाय जेनेबा जों बे दैजों थांदों नालाय दैयाथ' नों बे समाव गोरान जेबो गैया जोंथ' बारलांबाय दैखौ दाना शुटिं लायै लानानै दसे उनावहाय मा जाखो एसे अखा हाबाय जै अखा हादोंबो दैया मालाबानो गोजौनिफ्राय गोलैबोबाय आरोखि मिनि बासआ गारि गंनैमोन नालाय बेखौ खुनुरुखुम बारहोबाय ओमफ्राय एलट' गंसे दंमोन दैयाथ' दाना बारजाला दसे लोमजोबबाय आलदा साइडजों दं जों बे खारै बारला जोब्बाय खुनुरुखुम ओमफ्राय बे गारिया बै मिनि बासखौ फाथायाव रोखाबाय बे एलट' गंसे दंमोन नालाय बे एलट'खौ खुनुरुखुम बेखौ मा खालामनानै दै साजोंनो बोरैबा बे माबाथारनानै खुनुरुखुम बारबोनो हादों जों माने ओरैबायदि सिचुवेसन जादों बेहाय नायदो नों जों थांबा जेबो गैया दैयानो गैया जै अखा हादोंबो भुटाननि गोलैयोना मायोनो जों एसे अखा हाबानो फैयो खेबसेनो लोमजोब्बाय फाथा हास्लाबासै बेबादि मोनसे जादों आरोखि बे गाना मा मेथाइमोन आदा बे उदां रोमै रोमैनियानो उदां रोमै रोमैनि मेथाइ बे फागुना जेबोला होननाय मेथाइमोन आरो सिनेमाया बेबो मोजां मोनदों आङो उनाव बेखौ रायजो राजाफ्राबो मोजाङानो मोनदों आंबो बिराद मोजां मोनदों बे सिनेमाखौ बानायनो मोननानै नोंथाङा नोंनि फिल्मखौहाय गले गले नायफिनगोन ना नायफिना बबेबा समाव नायफिनो मबाइलाव नायो आरो ओमफ्राय नायफिननायावहाय जेनेबा बेवहाय ओरैबायदि खालामा जागौमोनदां बिदि सानफिनो ना जेनेबा माबायदि सानो जेनेबा नायनानै नंगौ है माने एखमबा डाइलगफोरखौ मिलाया मोनोबा है जानला मोनलै बे ओरैसो खालामनांगौना बिदि मोनसे माबा फैफिनो आरोखि बे एक्टिंखौ नोंथाङाबो बै कमेडियान एक्टर मा होनो रामसिंग्ला बिथाङाथ' थैनानै थांबाय नोंथाङा बेजों खनसेबो माबाफेराखैना बेजों खनसे मोनदों बेखौ बै आदा सुबुननि मोनसे सिनेमा दंमोन लाजिबा खाजि गोमायो ना मोना बेहायनोमोन लाजिबा खाजि गोमायो ना मामोनथाय लाजिबा खाजि गोमायो बेहाय मोनदोंमोन नामाथाय मोनदोंमोनदां ओमफ्राय बेखौ बे खनसे आंनि सिगाङाव फोरमायदोंमोन आरो बे बबेबा मोनसे शुटिंनाव बबेबा आखाइनो सिजोब्बायमोन जाहैदों बेना बेफोरबायदि ओमफ्राय आदानाथ' दासिम बेबायदि एक्सपिरियेन्सथ' गैफेरा जेनेबा एकदम गाज्रि रोखोमनि जखम जानाय मानाय बिदि जायाखै आरो ओमफ्राय दासिमावहाय नोंथाङा माबायदि जेनेबा शुटिं खालामनाय माबाय शुटिं खालामखांनानै जेनेबा माखासे अनेक बायदिसिना एक्सपिरियेन्स मोनो गुबुन मानसिफोरजों गुबुन एक्सपिरियेन्स मोनो दा बेफोरनि अनगायैबो नोंथाङा जेनेबा गुबुन फिल्म इन्डास्ट्रिनि गेजेरावहाय जोंनि बर'फोरनि जेनाखि गुबुन जेनेबा केमेरा खेबग्रा एक्टर एक्ट्रिस सिंगार दा बेफोरनि गेजेराव नोंथाङा बिसोरखौ माबायदि गोरोबलायनानै थाजानो लुबैयो गावबागावनि माबायाव गावबागाव थांनांगौ यानि हेल्दि चेलेन्ज टाइपआव थानांगौ आरो दा जोबोद मोजां मोनबाय आदाजों माखासे जोङो फिल्मनि बिथांनि जाबोनाय जाथायफोर बेफोरनि सोमोन्दै जों रायज्लायनानै जोबोद मोजां मोनबाय दा बेनि अनगायैबो जोङो गुबुन माखासे आयदाफोरनि सायाव रायज्लायबावगोन दा आदायाथ' गोबां माखासे एलबाम मुभिस गोबां खालामबोजोब्बाय दा बेनि अनगायैबो आदाया नेक्स्ट माबा गोदान फिउचाराव माबाफोर प्लेनिंफोर लादों नामा नोंथाङा मुभि बानायनायनि मुभि बानायनायनि
प्लेनिंआथ' दंमोन दंनाया खिन्थु आंहा ओरैबायदि उसुबिदा जानानै दं दा माने ओंखारथ'जाला आरोखि बाहेराव माने आंनि पार्सनेल मोनसे माबा आरोखि बे पार्सनेल माने माबा आरो माने आङो माबा मावो नालाय जेनेबा जबबो मावो नालाय बे जबाव एसे बेस्थ' जानानै दंथ'यो ओरै थांबा ओरै जब ओरै थाबथायो ओरै थांबा ओरै थाबथानाय जाबाय आरो माखासे माबाखौ दा दानो हाथ'वाखै आङो बे प्लेनिंआ उनावहाय आंबो नाजागोन आरो सानसे समाव आंनि अन प्रडाक्सन बा आंनो बिथोन होनाय डाइरेक्ट होनाय दा बेयाव बुंनो हाया मालानि उनाव मोनसे समाव जागोन आरो ओमफ्राय कमेडियान एक्टर मेन्डेला बिथाङा आं बेबायदिखौनो सोंदों आरो नोंथाङा माने सासे स्कुल टिचार हिसाबै जेनेबा माबायदि टाइम मेनेजमेन्ट खालामनानै गोबां कन्टिनिउ मुभि एलबाम बेफोरबायदि बानायबाय थायो होननायावहाय माने बिथांमोननिया माने सेटारडे सानडेआवल' जायो आरो दा नोंथाङा बेबायदिजोंबो खालामोबा माने साबसिन जागोन आरो बिदिखौ नुहुरदों आरो आं नोंथांखौ बिसिनि मिलायलायनायखौ नायोबा जायोमोन खिन्थु एसे उसुबिदाथार आरोखि बुंनो थाङोब्ला सिगाङाव आंबो बिदिनो खालामदोंमोन खालामनायालाय सेटारडे सानडेआव नायनानै बबेबा समाव बहायबा सुथि लाबाय दा खिन्थु एसे उसुबिदा जानानै दंथारो ओंखायनो देग्लाय आं लाखायासै प्रजेक्टखौनो ओरैनो मुभिनि अनगायैबो नोंथाङा मा खालामनो मोजां मोनो जेनेबा एक्टिंआथ' नोंथांनि बे ओरैनो थाखाबाय दा बेनि अनगायैबो नोंथाङा जेनेबा मेथाइ खननाय मानाय जेनेबा माबायदि खालामनो मोजां मोनो नोंथाङा ओरैनो जेनेबा ओरैनोथ' आङो बे एक्टिंआथ' थाखाबाय आंनि बेनिफ्राय न'आव थानो मोजां मोनो न'आव थानानै आं माखासे बे न'नि खामानि ओंखाम ओंख्रि संनो मोजां मोनो बेखौले बुङाखै बेनिफ्राय लोगोफोरजों बेरायनो मोजां मोनो बे आरोखि ओमफ्राय नोंथाङा एक्टिं खालामबाय थायो हिसाबै जेनेबा मानसिफोरनिया ओरैबायदि जायो सोरबा गान खनबाय थाग्रा मानसिया माने बिनि साननाया माने कन्टिनिउ माने गान खनलाबाय थानाय जायो आरो गोसोआव जेनेबा सिङावहाय ओमफ्राय सोरबा जुदि बल गेलेग्रा मानसिफ्रा माने बिनि साननाया माने गासिबो ना बलावनो थांजोबो कन्टिनिउ बे साननाय हनाय बांसिन बेबायदि लेभेलाव थांबाय थायो आरो दा नोंथाङा जेनेबा नोंथाङा जुदि एक्टिंआव नोंथाङा ओरैबायदि पारफेक्ट दा नोंथाङा जेनेबा माबायदि एक्सपिरियेन्स खालामो जेनेबा मानसिफोरजों लोगो मोनबाय माबाय ओमफ्राय बेजों हारसिं समावहाय आं ओरैबायदि एक्टिं खालामसै जेनेबा माबा मोनसे जौ फाग्लानि एक्टिं जेनेबा ओरै मोसानायनि एक्टिं माबा मोनसे गाबनायनि एक्टिं हारसिं थालाबायोबा नोंथाङा बेबायदि खालामो नामा खालामनाया एखमबा होननानै सानो बे न'आव थानाय समाव एखमबा आयनायाव नायनानै एसे माखौबा फल' खालामनाय जायो आरो एक्टिं आरि खालामाबो जायो बिदि खालामा मा जायो खिन्थु बे बै जेब्लानाखि शुटिं जानोसै बे जेनेबा स्क्रिप्ट डाइलग सेलग मोनबाय अब्ला बबेबा एखमबा थाब गोसोखांनानै दुगैखांबा नायनानै बै डाइलग बेखौ माबायदि खालामो आङो एखमबा बेफोर बुस्थुखौ दुगैखांनानै थाव फुनबा एसे आइनियाव खालामनांगौ ओमफ्राय मेथाइफोरखौबो एलबामफोरखौबो बै मेथाइखौथ' हरग्रोखायो नालाय सोरबा ओमफ्राय खोनासंसै बे माबायदि एक्टिं खालामो एसे बेफोरखौ एसे खेल लाफ्लांनाय जायो आरोखि एक्सुवेलि बुंनो थाङोबा आंल' नङा बेखौ साफ्रोमबो बे आर्टिस्टफ्रानो एक्टिं खालामग्राफ्रा हयथ' खालामोबो जानो हागौ बे आरोखि बे मोसानायनि बे जेन'बा मोसानायनि माखासे मेथाइ हरबाय जेनेबा जेनेबा मेथाइआ ओरैबायदि हरबाय जेनेबा ओमफ्राय बे मेथाइखौ नोंथाङा माबायदि नुहुरजोबखायो ना जेनेबा नुहुरनायाथ' ओरैबायदि जागोन ओरैबायदि होनबाथाय नुहुरजोबखायो नुहुरनायाथ' नुहुरखायो खिन्थु जोंहा जोंनि माबाखौल' माबानांगौ खिन्थु बेखौ बै जाय माने करिय'ग्राफार बिसोरसो खालामो नालाय करिय'ग्राफारा जेरै थिनो बिदिसो खालामनांगौ नालाय बा कनसेप्ट होन डेन्स होन बैसोरसो खालामजोबो जोंहा जोंनि माबाखौल' एसे बे एक्सप्रेसन मुडखौल' आरोखि एक्सप्रेसनखौल' जों माबानो हानांगौ आरो ओमफ्राय मोनसे कुइसना जाहैबाय माने जेनेबा मुभिनि अनगायै बै मोसानायफोरावहाय एक्सप्रेसनखौथ' बिराद मोजां नांगौ ओमफ्राय माने आगोल समनि खोथा आरो जेनेबा नोंथाङाथ' आगोल बांसिन बानायोमोन नालाय दा बैफोरावहाय जेनेबा लाइफआव माने मानसिनियाव मोजांबो जायो गाज्रिबो जायो खनसेनो बिदि जाबाय थायो जेनेबा दा जेनेबा नोंथांनि गाज्रि जानाय समफोरावहाय नोंथाङा जेनेबा गाबोन शुटिंआव थांथारनांगौ ओमफ्राय नोंनि मुडआ थिग नङा ओमफ्राय नोंथाङा मा बेफोरबायदि जाफेरबाय नामा आगोलहाय बिदि जायो जानाया एसे एनैया जाखायो खिन्थु थेवबो उफाय गैयाना नोङो हजोंहाय स्पटआव शुटिं समाव नोङो बैफोरखौ नोंहा पार्सनेलि नोंनाव मा जादों बेखौ नों दसे समनि थाखाय बावगारजोबनांगौ जानानै माने बाहेरायाव मिनिफ्लानांगौ गोनां जायो
दा माखासे बेबायदि एक्टिं खालामनाय मानायाबो जोबोद गोरलै खोथा नङा माने नङा। सिंनिफ्राय फैनांगौ माने एक्सपिरियेन्स जाहोनानै सोरबा सासे मानसिखौ गाबहोनांगौ बेथ' गोरलै खोथा नङा बेयो जोबोर माखासे साननो गोनां बाथ्रा माखासे फैखानाय आर्टिस्टनि माबायानो आलदा आलदा थाखायो नङा होमबा औ दा जों गोबां माखासे सावथुननि सोमोन्दैबो माखासेफोरनि सोमोन्दै रायज्लायबाय दा जोङो जोबनायावहाय माखासे दहाय जायनाखि यांगस्टार्सफोरनि सायावहाय जों बाथ्रा रायज्लायदोंमोन दा नोंथाङा लास्ट मोनसे फैबाय थानाय जोंनि इयुथफोरखौहाय माबा मोनसे माबायदि मोजां जाजानो लुबैयो बेखौ मोनसे मेसेज होबा गाहाम जागौमोन आं बेखौनो लुबैयो जाहाथे दाथ' नंगौ दानि माबाया माने जौगानायनि मोनसे माबा जानानै फैगासिनो दङ मबाइलनिफ्राय लानानै फरायनायनिफ्राय लानानै खिन्थु बेजों लोगोसे गाज्रि माखासे माबायाबो हाबबोगासिनो दङ जाहाथे बै मोजां लामाखौ लानानै गाज्रि लामाखौ जाहाथे लाया दा नुयो बिराद गाज्रि बुस्थु लानाय बाइक सालायलाबायनाय दाथ' बिराद एक्सिडेन्ट जानायबो खोनायो आङो नुदोंबो मबाइलावनो नुखायोबो जाहाथे बेबायदि जानो नाङा लोंला जाला खालामनानै बाइक साखावलाबायनो नाङा बिमा बिफा जेखौ होनो बेखौ मानिनांगौ दिनै जेरावबो दा थांसै होनबा थांनो नाङा न'आवनो थानांगौ फरायनायाव गोसो होनांगौ बे आरोखि दा बेबायदिनो जों आदाजों गोबां माखासे बाथ्रा सावरायबाय दा जोबनायाव जोङो आदाजों लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आदाखौ लोगोसे आंनिफ्रायबो राजा खुंगुर चेनेलनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय रोजासे साबायखर बावहरबाय आंखौ बेबायदि रायज्लायनो खाबु होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आदानिसिमबो आरो जोबनायाव आं बेखौनो आसा खालामो आदाया फैबाय थानाय समावहाय मोजां देहा आरो गोग्गो साननाय हनायजों थांबाय थानो हाथों आरो फैबाय थानाय समाव आदाया साबसिननिफ्राय हामसिन मोजां मुभि एलबामफोर दिहुनलांबाय थानो हागोन आरो बाहागो लाबाय थानो हागोन होननानै मिजिंथिबाय गोजोन्थों खुलुमबाय